गैयियानो खारखुमाबाय थाग्रा दिनै न'आव फैबाय मोनबाय दा मस्लाखौ सेंग्रानानै खोन्थाना लाबाय थायो हिनजावा बेनो आंनि हौवाखौ बिराद मिनियोलै खाथेनांगोननो फिसालाखौ 100 नों बुरखायबावबायलै फाग्लासो जाखावगासिनो नै फुंजानि थांनोसैनो ट्रेन हमहैसै खात्ता लांसै 6:30ल'सो जादों 6:30आव सान ओंखारबाय ना दिनैहाय जाखावगासिनो 6:30आवनो नैबेथ' नैबेसै सेकेन्ड मटु बै फार्स्ट नाम्बार मटु सेकेन्ड नैबे थार्ड जाखावगासिनो साथामजों उदालगुरियाव लांफानोसै नोंगौ माइखौ हिनजावखौनो गारना गालांनो हाया माथो आरो खालामसिगोन दे मालाबा भारा मोनबा जासुलानाव फन हरनानै ग्रोबसो हाबैसिगोन बायदि मोनबाय आङो गुवाहाटियाव मानसि दोनहैयोबा थिग गैयालाय बिदिसो खालामगोन बियो एबार राखावसिमोनजोंसो भिडिअ'बो लायसिगोन बायदि मोनबाय आङो मानसिखौनो एसे नायनानै लावगिमोनजों राखावसिमोनजों ओइ बाबु बिफा मानग्राजोंसो लायगोन बायदि मोनबाय आं साइसखौनो बेखौनो सान्स लाखादों औ मालाबा द्रप बारासो नागिरसिगोन बियो गुवाहाटियाव मिथिबाय एखे खमबाबो थांसिगोन बियो एबार बाराया खमबाबो थांनो मोननाय बायदि जासुला लानानैल' गोसोखांखासिगोन बियो एबार सिन्था गैया जोंखौ फन खालामबानो जाबाय नोङो गुवाहाटि बाहायोब्ला रौता मोनफैनाय खालाम रौतायानो फार्स्ट मोनग्रोखायो बिथिं जाबाय उदालगुरिबो गोलैदेरलाना उदालगुरि आरो रौता गेजेराव बिराद गगा मोनदों गाइसमोन गाव ब्रें जालायखादों नै मैया हार्ट्रि जानायनि खिथेरा ओमफ्राय जोंहा दिनै आलुबो गायगोन लोगोसे बारियावहाय आलुल' नङा आरोना मैगं मैला फोगोन मुला लाफा बायदिसिना ओमफ्राय जों गायनाङा आरोना हाजिरा लाखादों गायनो थाखाय ओमफ्राय गोदो देखायहैनो सानदों एसे जासुलामोना ओंखाम जाखांबाय न'आव थांसिगोन आरोना र' दावरावथारनोलै आलु गायनायाबो बैजों फो ओरै फो नै दैसा लामा थानिया एकबारे दे कफि गायनो दोननोसै बैजोंहाय बे आलुआ बेसेबां थाङो सामब्राम आलुआ थोआलै बियो ना जा गेसें गायोथ' बियो नायना हो नोंलाय औ नोंलाय जोंखौ दा रायगोनसै मालायनिखौ थोरसि सुनोसै आङो गारियानो लेट ओंखायनो जासुलामोना दिनै थांनाया एसे लेट जाबाय आरोना गारियाहाय 7:40आवमोन ओमफ्राय 9:00आवसो जिखिनि जा जासुलामोना थांसिगोन नै जासुलामोना थांसिगोन जासुला साननै गाहाम खुसि थाबाय साननै सानथाम दिनै बोरै थांना गाबनो ओंखारलायलायनाय जासिगोन जिखियानो जाया मानो जोंहा समब्रा समब्रिसो आरोना बैसोआ मिथिला आरो खिन्थु आं बुंला बेखौ बोरायद्राय नुथारो बुंनोसै आङो जोंनो थाखाय थानाय जायगा होबाय लोगोसे आरो जानाय एभेलेबेल गोसो खुसियै दोनबाय गोसो सिंनिफ्राय बिथां गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिबाय नेक्स्ट बाराव जुदि उदालगुरि थाङोब्ला बे आंनि जागोन जानाय लोंनाया दा जोङो ओंखारलांनोसै लोगोफोर गोसोथ' गैयामोन जोबोर इन्जय खालामबाय इन्टारेस्टखौनो माने गारनानै गालांनो गोसोआनो गैया आरो गोसो गैयामोन माथो खालामनो आरो हौवानि फिसा जेब्लायबो खारनाङो बोरै हगार हरनो जादों एथ' साननै सानथाम खुसि ज' थाबाय गोसो सिङाव सानदों दा थाब थांबा हांसिखौ मानो जासिगोन मानो दौसो नालाय फाग्ला बिसोरखौ लाखिबाय थाबा माइरंआनो लांबाय थानानै थाब होनानै मानो ओंखामखौनो बोथिथामल' मोनजादों माथो जोंनाव लाय गैयानो जाबाय बहुद जाबाय खरसा खालामबाय माला बिदि खालामखो अयनायहाय दे बिनिसाय बांसिन आशीर्बाद होथोंसै आनान गसाइया बिथांमोननि न'खराव जों दिनै बिदाय लानोसै गसाइगावनिफ्राय जों गाखोनोसै 9:30आव ट्रेन
नों बिदा लानानै थादोलै थादो नामा थालांनो हानायनि केपासिटिथ' गैया उनफोरावसो सोरबाफोर एप्लाइ खालामबाय बायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन दे सोरबा गोरजा नांगौबा लाखिखादो दंखायनो पस्टखालि एप्लाइ खालामनो हागोन दे पस्टखालिबा बाय बाय ना बाय बाय गसाइगाव मालाबा नेक्स्ट सो फैफिनगोन जागो फैसा होनायफ्रा नियम जायो नामा माला हाजार खरसा जाखो दे आयु ओमफ्राय जोंनि आलासि जोंनि दायथ' जेनेबा जोंनि आलासि जोंनि दायथ'ना जोंबो ना थांगोन जोंबो खरस खालामहैगोन जों थांनो नागिरनाय गाबबाय नै खोनासं उन्दै गथ'फोरजों जोंहा खाथि सोमोन्दो दङ फै बामनो फै आयौ एक्सपिरियेन्स गैया बामने उदै सायावसो थिखोना लादों मथ'आ मैया नुबाय माबायदि थायो गथ'फ्रा नै गालांनो माबानो बादों बे खोमसि नुदों आंना भिडिअ'आ नै माबायदि थायो आंजों गथ'फ्रा बियो मालाय एक्सपिरियेन्स गोनां ना एक्सपिरियेन्स दङ नों मैयाथ' उदैयावसो थिखोना लादों उदैयाव गज' होनानै जिराय होनानै दोनबाय थादोंमोन मथ'आ मैया आया लानो रोंमारा उदैयाव बज'ना दोनबाय उदैयावसो नाय आथिंखौबो ओरैसो लादों बोरैबा फेनो मिन्थिबाय जि आराम लोगोफोरनि जि आराम थाखायो दिनै इयाव हाय होनदे हाय गुड मर्निं लोगोफोर दे थांसै फैदो आबा फैदो दे हेन्डसेक होनदो नै नोंसोर गुलि थाबायना ओंखायनो हगार हरनो बाबाय थांसै आयंमोना थांगौमोन हाय थांगोन बाहाय हाय नङालै फै होन मा हाय बेलाय सानजारि आइ बामजा आं लाजिखाबाय दैसाखौ दैसाया थांफानो नागिरबाय सासेजों उदालगुरियाव लांदोलाय देनां देरबा लायनोसै जोंहा सुला खांना दोनहैदो आंनि फिसाखौ खोनादों देनांहाय गथ' गैयि खारखुमाबाय थाग्रा दिनै न'आव फैबाय मोनबाय दा मस्लाखौ सेंग्राना खिथाबाय थाग्रायानो सेंग्रानानै खोन्थाना लाबाय थायो हिनजावा बेनो खाथेना लादों लाजिदों मिलाय खाथारा मिथिखायो दं बोखांनानै माने आयं जायो न' मानसिफ्रा मिनि नालाय आंनि हौवाखौ बिराद मिनिलै खाथेनांगोननो दे लादो दे बाबा होनब्रा सेसलाय सेस मथु लांदां जाजोबखासिगोन गैला सेस हिनजावफ्रा नायखानाय नंला नोंखौ एबार नायखानाय नंलालै आद्रिनो मा बिदि खालामनो नागिरखो सिख्लाफोर एप्लाइ खालामनो नागिरनायखौ सेस मामा ओरै होबावसो नै फट'फ्राव मटु फेमिलि होना होबावसो फट'फ्राव सोरबा फिसा गोनांखौनो फैदो आबा थांसै गाज्रि दामोनसै सुला दै दे गाज्रि दामोनसै जासुला दै गाज्रि दामोनसै मामि हिनसें लाफैदो नै आयंमोनजों आबा सना हगार हरनो बादोंनो बामदो औब्रा गाज्रि दामोनसै मथु गोदाव सोराव जाबाय जानाय लोंनाय मामि दैसा बायबाय होनहरबावो बाबाय होनहरदो बाबा ना बाबाया थाङाथ' जोंना हगार हरनो बादों नायलाय ना बैसागुआव फैसिगोन नामा बैसागुआव नानासो लायनो नागिरदों मामा बिसोरो नाना दानो फैसिगोन बायबाय दाहोनसो गाबो नानासो लायनो नागिरदों नाना नों थांसै थांदो जासुला भिडिअ हरनो दाबखा इडिट खालामनानै बाय फिर मिलेंगे एप्रिल मे गाज्रि दामोनसै थांदो थांबाय जासुला मोना बाय आयै फिसा आंनि जासुलामोन थांनायनि गाबबाय नै आंनि फिसायाहाय थांगौमोन आयंजों उदालगुरियाव जा होमबा उदालगुरिसो बिसोरो मोनबाय थायो बिसोरखौ